बड' स्टुडिअ चेनेल बयबो साबस्क्राइब खालाम। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोन बयखौबो बे चेनेलाव बरायबाय। दिनै नोंथांमोननो जास्ट इन्जयमेन्टनि थाखाय मोनसे फानि भिडिअ बानायगोन नैबे गय बारियाव। नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअआ माबायदि जायो। भिडिअआ मोजां जायोब्ला लाइक खालाम। नोंथाङा जुदि बे चेनेलाव गोदानब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। फैदो लोगोफोर, बिदिब्ला जों नायलांबाय थानोसै नैबे गय बारियावनो। लेट्स गो। Ayo, emang sialap dah nih. Hei, sialap dah nih. Sialap no tu dah nih. Labude, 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 labude. Oh, dan labude. Jerai siang beawno, jerai siang. Ayo, digangbai jalan. Soर हाबावनो आंजोंलाय सोर हाबावनो? Hei, botol ini angku segede sa. Nah, yang itu.